गिबियावनो दुलाराय बाथौ गुथुमनि जानानै बर'नि निउस पर्टेल नायगिरि रायजो राजा बयनिसिमबो इंराजि मायथाइ 2022 मायथाइनि गासैनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे फैबाय थानाय मागो दमासि फोरबोनिबो मोजां हामलायथिखौ हरग्रोनाय जाबाय। दिनै बिश्वनाथ जिल्लानि गहपुर सानजा गहपुर बियाबनि जा बे बाथौ थानसालि लुफुंबाय थानाय आरो बेवहाय बिटिआर सरकारनिफ्राय 15 लाख अनसुंथाइ मोननो हादों आरो बेखौनो बिटिआरनि मानाव गेदेर चिफ बिथाङा फैदोंमोन आरो बे दिनैनि बे फाउन्डेसन स्टन बिथाङा खालामफैदों आरो बेनिखायनो बे हाबाफारिजों लोगोसे बिश्वनाथ जिल्लानि माखासे हाबाफारि थानाय लेखा बेवहाय फैनाय जादों आरो दिनैनि साना जोबोरै गोजोनथाव दुलाराय बाथौ गुथुमनि थाखाय। मानो होनब्ला दिनै बिटिआर एकर्डजों गिबि खेब दुलाराय बाथौ गुथुमनि नाजानायाव बै सा गहपुर बियाबनि बे बाथौ थानसालिखौ अनसुंथाइ मोननानै थाबनो लुफुंनो हानाय मोनसे लामायाव फैनायखौ जों नुबाय। बेनिखायनो बिटिआर गभर्नमेन्टखौ जों दुलाराय बाथौ गुथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरग्रोदों आरो दिनै धोरोमारि बिथिङाव लासै मोनसे खौसेथि आरो डिसिप्लिननि गोनांथि जानायखौ हास्थायनानै दुलाराय बाथौ गुथुमा दिनैनि समाव बेबायदि खामानि मावबोगासिनो दङ। बर'नि गिबिसिन आबुं सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।